दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंनो सानो? दिनै अल आसाम 36 घन्टा हांगार स्ट्राइक खालामनाय लादो फोरोंगुरुआ बेहाय दिनै जोङो बे 36 घन्टा हांगार स्ट्राइकआव बाहागो लानानै जोङो खावलायनो लुबैदों जे अल आसामनि चिफ मिनिस्टार सारा आरो बिटिसिनि चिफ सारखौ जोंनि बे इलिगेल फोरोंगुरुफोरनि बा फोरोंगिरिफोरनि इरेगुलार साख्रिखौ जोंनिखौ पन्सायत इलेक्सननि आवगायनो आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिसिनि मिनिस्टार सारमोना जोंनो रेगुलार खालामना होनांगौ। जों गोबां बोसोर बिदि इरेगुलार जानानै दङ। जोंनि बैसोआ बारा गैला, जोंनि बैसोआ खम समसै। बे समावनो सारमोना जोंनाव अननानै जोंनि साख्रिखौ रेगुलार खालामना होनांगौ। जोंनि बैसोआ बारा गोबाव गैला, बेनिखायनो सारमोनखौ अननानै जोंनि बे साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दिनैनि हाबाफारि सोमोन्दो लाखिनानै आङो गोदान बोसोरनि मोजां हामलायनाय आं अल आसामनि दिनै इलिगेल इरेगुलारनि जइन्ट सेक्रेटारि हिसाबै आं दिनै अखाम सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारनिसिम मोनसे जोंनि बे दिनै उखैहाब सोमावसारनायनि बागै फोरमायहरनो सानदों। मानो होनोब्ला थांनाय 2021 मायथाइनि 30 जानुवारियाव जोंनि बे इलिगेल इरेगुलार फोरोंगिरिफोरखौ 4,500 एपइन्टमेन्ट होदोंमोन आसाम सरकार बिथांमोना। ओंखायनो बै समाव आरो बिथांमोना बुंदोंमोन दि बै समनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा जे बाखि आद्रा थानाय फोरोंगिरिफोरखौ जों 45 साननि उनावनो होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै 45 माहा बाबेनलांबाय, नाथाय दिनैसिमबो बे आद्रा थानाय फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट बिथांमोना होआखै। आं खावलायहरो गले गले जे जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम, लोगोसे जोंनि बिटिसिनि CM प्रमद सारनिसिम बेखौनो आङो खावलायहरो गले गले जे बिथांमोना जोंनि जा थालांनाय बे फोरोंगिरि इलिगेल आरो इरेगुलार बेखौ थाबैनो होनांगौ। बेखिनिखौनो आङो बिथांमोननिसिम उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिखौ लानायाव आं दिनै गिबि मन्थ्रि बिथांखौ खावलायो। जोंनि 1990 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइयाव जि एपइन्टमेन्ट होनाय, बे एपइन्टमेन्ट होनायाव दासिमबो थालांनाय माखाया 45 दिननि समावनो एपइन्टमेन्ट होनो होननानै बिथांमोना बाथ्रा होदोंमोन। नाथाय दिनै बे खोथाया फेलें जाबाय। बिनिखायनो खावलायो गिबि मन्थ्रि आरो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सारखौ नैबे जोंनि बे थांखिखौ मावफुंगोन होननानै खर' गंग्लायै खावलायो, जाहाथे जोंनि बे थालांनाय जाखिनि इलिगेल इरेगुलार, बे इलिगेल इरेगुलारनि गासै सोद्रोमाफोरखौ थाबैनो बिथांमोना आखायाव लायो। बेखौ जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सार आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां खावलायो, जाहाथे इलिगेल इरेगुलारनि खामानिखौ थाबैनो मावफुंनानै होयो, जाहाथे जोङो नैबे बन्सित जाना थानाय खामानिनिफ्राय थाबैनो जोङो राहा मोनो। बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय।